लोगोफोर खुलुमबाय। स' लोगोफोर, दिनै बिसालाव फैदों आरोना। ओमफ्राय मानसिया एसे चेन्ज जाबायना लोगोफोर, नै फुरा हामदोंना लोगोफोर। लोगोफोर, दासो 20 बोसोर बायदि। दा लोगोफोर, बिसालाव फैदों, नोंथांमोना एसे भिडिअ देखायनो दै। अके लोगोफोर, आंहा फिसाजोबो गैया, फिसालाबो गैया। भागिन दङ, सोरबा बिनानाव दङ, बिफोरनो होयो आरो मालाबा मालाबा मोजां मोननानै भागिन मोनो। दा नै लोगोफोर, नोंथांमोना फैबानो जाबाय। बिराद अफार होगासिनो दं, 159, 199, 199। ए गथ'फोरनि थाखाय बिराद मोजां मोजां आरोना। नोंना थाबाय, जेब्ला हाबा जायो अब्ला बेफोरावनो बायना होसिगोन गथ'फोरखौ, नङा होमबा? मानो होनबा नों दस्रायाव गोसो बायदि सर्च खालामनानै बायनो मोनो। बे लोगोफोर, नैफोरावबो बिराद मोजां आरोना, एभेलेबेल दं आरोना। बेखायनो I like Bishal आरोना। एलवेस आं बिशालाव शपिं खालामखायो। बेनि उनाव ब्रेन्डेडखौ दस्रायाव खालामो आरोना। स' आङो मोजां नाङो आरो बिशालाव दै। फैबानो जाबाय नोंथाङा दे। अके लोगोफोर, आं मोनसेल' मेसेज होनोसै। नोंथांमोना जुदि आसार जानो गोसोबा बिशालाव फैबानो जाबाय आरोना। नैबायदि आसारखौ नोंथांमोना खमावनो मोनजागोन आरो। आं बहुद जाबाय लोगोफोर। नैबे आसारखौथ' बुंखानांला लोगोफोर, ओरैबायदि जाबाय थाखायो जोब्बानो जोब्बानो, बुजिबाय लोगोफोर? बेयो बेसेबां लायो मिथिबाय? बेयो बेसेबां लायो? नोंथांमोना फैबानो नोंथांमोना बायनो हागोन। दामा खिन्थु 250, ओमफ्राय लायो बियो 99। अके लोगोफोर, दा आं बिराद जालु जाला लांनो थाखाय बिशालाव फैखायो लोगोफोर। दा नोंथांमोना लोगोफोर फैबानो जाबाय। बिशालाव बिराद मोजां मोजां अफार मोनखायोलै लोगोफोर। दे लोगोफोर, टाटा बाय बाय। अके लोगोफोर, ओमफ्राय नैखौथ' आङो ओरैबायदि जाखायो। बे स्ट्रबेरिनि दङ, ओइ माबा माबि दङ आरो लोगोफोर। लोगोफोर लाबाय नै, बिस्कुट लाबाय आरोना। टां टां टां, गोथाव गोथाव जाहैनायसै आरोना लोगोफोर। टां टां टां, बिशालाव फैनांगौ लोगोफोर। आरो लाबोनि गोबां लानोसै। टां टां टां, टाटा बाय बाय।